Halo लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय आरो लोगोफोर वेलकाम टु माय निउ ब्लग स' लोगोफोर दिनै माने मोनसे ब्लग खालामनो थांगासिनो बेवहाय माबा माबि मोनसै आरो ना थ' लोगोफोर दायो जों बेयाव मोनफैबाय जों दखानावबो मैगं जानानै फरायनो होदों आरो नायथिं दखानखौ बानायनो होदों बेसेबां लादों नोंसोरा बेसे लादों दं माने जों बेवहाय ATM दंखायो ATM दंखायो Bisa ada 50-70 kemarin semua malam kita malam cara lancar nih guys mama saya nih kita menurut kayak gitu kita mana ibarat sebenarnya gitu Korea sih rasanya gini dah nap lain dia mah so jeng jana langsung alu tuh masih dah alu sudah tuh jeng sampai lancar nih itu pun sama mana ibarat sebenarnya sih mau aja kayak mama sandal lancar kiki power sting asih na sting dia option sudah ada hah
थान्दा लाबाय आरोना स्टिं दा लोंसै इखो गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जों लाबा बेखौ लोंबावनोसै आरोना जों जाखांनानैबो थ' बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आरोना गाइस थ' माने भिडिअआ गुसुमोन आरोना बेखिनिखौ लोंनानै जों थांसै फंबाय आंजों ओमफ्राय साइकेल लानानै फैदोंमोन आरोना जोङो नै ओरैजाय बे जाबाय जोंनि तिनिआलि सेन्टार आरोना तिनिआलि थेलामाला तिनिआलि होनना बुङो आरोना बेखिनिखौ थ' ओरैजाय थांब्ला मोनहैगोन मायाव मोनहैगोन आइ जानथारो